गिबियावनो निउज पर्टेल नायग्रा गासैबो रायजो राजाफोरनिसिम बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 14थि बोसोरसालिया जथुम्मानि रायदाव आफादनि सिङाव थानाय फोसावदिं दालाय आफादनि जानानै गासैबो रायजो राजाफोरनिसिम जोंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जोङो बावहरग्रोनाय जाबाय। आरो बे निउज पर्टेलनि गेजेरजों जों बेखौनो नोंथांमोननो मिथिहोनो सानोदि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 14थि बोसोरसालिया जथुम्माया खामारदैसा लोखि बाजार हालामाव 23, 24 आरो 25 जानुवारिनिफ्राय गाजा गोमजायै जाफुंगोन। आरो बे जथुम्मायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 33 आनसलिक कमिटिनि 1500 थान्दै बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन। आरो 23 जानुवारि खालि बे जथुम्मानि बेखेवनाय हाबाफारिया जागायजेननानै आरो 24 जानुवारि खालि बे जथुम्मानि फ्लेग बिरहोनाय लोगोसे सानजौफु समाव एग्रिकालचार सेमिनार लोगोसे स्टुडेन्ट मिट बेयो जागोन। आरो 25 जानुवारि खालि बे जथुम्मानि गेवलां मेला जागोन। आरो बे गेवलां मेलाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव थानाय गासिबो रायजो राजाफ्रा नुजाथिफैनायजों लोगोसे आरो बे जथुम्मायाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि मानाव गेदेर बिथां दिपेन बर'। लोगोसे बे जथुम्मायावनो जर'खा आलासि महरै नुजाथिफैगोन आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा। बेनिखायनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे जथुम्मायाव लैहोर फैनानै जथुम्माखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो फोसावदिं दालाय आफादनि जानानै गुरै खावलायहरनाय जादों। लोगोसे नोंथांमोनखौ जों बेखौबो खावलायहरनाय जायोदि खामारदैसा लोखि बाजार हालामजों नांजाबनानै थानाय कक्लाबारि एग्रि फार्माव थानाय बेंगल फरिखान आरो मानास मावजि गेन्द्रि टुरिजम ससाइटिजों दैदेननाय मानास हाग्रामानि सिङाव नोंथांमोना जिब साफारि लोगोसे भारत भुटान बर्डार लोगोसे फथा दैलां बे समायना नुथायफोरखौबो नोंथांमोना नायनानै गोजोनग्लाय होनो हागोन। लोगोसे मिटिंखौबो जाफुंसार होनो हागोन। आरो जोङो बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायथिनानै नोंथांमोनखौ फिन बे जथुम्मायाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो फोसावदिं दालाय आफादनि जानानै गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आं हेलिना दैमारि। खुलुमबाय, आं रंजालि ब्रह्म। गिबियावनो बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जानो गोनां बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 16थि बोसोरसालिया जथुम्माखौ सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खामारदैसा लोखि बाजार हालामाव 23, 24 आरो 25 जानुवारि 2021 इं खालाराव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' आरो जर'खा आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'आ नुजाथिफैगोन। बै हाबाफारियाव नोंथांमोन गासैखौबो बाहागो लानानै जथुम्माखौ जाफुंसार होनो खावलायहरनाय जाबाय। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानो फैनायावनो खामारदैसा लोखि बाजार हालामजों नांजाबनानै थानाय भारत भुटान बर्डारनि समायना नुथाय, कक्लाबारि एग्रि फार्माव बुहुमनि गोमालांनो नागिरनाय दाउ बेंगल फ्लरिकेन, फथा दैलाम गान्दा आरो मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिनि दैदेननायाव मानास हाग्रामायाव रिफ्रेश आरो रिक्रिएशन लानो हागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा 2021 मायथाइनि बे गोदान बोसोरनि जानुवारि दानाव जथुम्मायाव बाहागो लानाय आरो बेरायग्लांनायनि खाबुखौ दानागार। गोजोन्थों। गोजोन्थों।